सिगाङावनो आं जोंनि दुखुथिया न'खरनि मिरु जोबथेसालियाव दोनजानाय न'खरनि जानानै इउटुबार सारमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय जासिग्रोबाय। लोगोसे दिनैनि बे प्रेस मिट होनो नागिरनायनि मुल जाहोनानो जाहैबाय, जोंनि गथ'फ्रा, फंबाय, सोरनिबा फिसाला, सोरनिबा बिदा बेबादि मिरु जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ। दा बिथांमोनखौ जों गजानो लुबैनायनि थाखाय दिनैहाय जोंनि गभर्नमेन्टखौ आरो सारा रायजोखौ खावलायनो थाखाय जोङो दिनैहाय गिबि खेबनि थाखाय दिनै बे प्रेस मिटआव ओंखारदों। बिनि थाखाय भुलफोर जायोब्ला अन्नानै बर'नि फिसा होननानै निमाहा होनो थाखाय खावलायग्रोनाय थाबाय। दिनै थांनाय 2027, 2020 27 जानुवारियावहाय पिस एकर्ड होननानै मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय। नाथायब्ला बे एग्रिमेन्टआ सोरनिबा थाखायल' जाबाय बायदि जों मोनदों, जोंनि थाखाय गोजोननाय गैया दिनैसिमबो। बे खार'नावहाय जोङो 2021नि 27 जानुवारियाव आरोबाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन काजलगाव डिसि अफिसाव। नाथाय बे मेम'रेन्डाम होनायनि फिथाइबो जों मोनाखिसै। आरोबाव 2023नि 7 जुलाइआवहाय सिइएम प्रमद सारनो जोङो क'क्राझाराव लोगो लानानै आरोबाव काउन्सिलाव जेनेरेल एमनेस्टिनि थाखाय बिल पास खालामनानै हरनो थाखाय, स्टेटआव हरनो थाखाय जों खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिफोरखौ मावाखिसै। बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोनदों। दुखु मोननायजों लोगोसे जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो खावलायनो सानदों जे फैगौ बोहैथि दाननिनो अक्ट'बर नभेम्बर मासनि गेजेरावनो जोंनि गासै जेलाव थानाय बिदा फंबायफोरखौ बख'नानै होनो थाखाय जोङो न'खरनि जानानै खावलायदों। आरो बे समसिमावहाय जुदि बख'नानै होआब्ला जोंबो सारा रायजोनो खोन्थागोन जे मा मावदों, मा मावाखै। आरोबाव जोङो बर' रायजो राजाफोरखौ आथिं हम हमै जों खुलुमगोन, बिथांमोनखौ गनायनि सार्थआव जोंखौ मदद होनो थाखाय। जों बेखिनिखौ मावनो थाखाय दिनैनि एसे सिगाङाव जों मिथिं खुंदोंमोन। बेखौ जोङो सिदान्थ' लानानै दिनैनि बे खोथाखौ जों डिक्लेयार होनाय जाबाय। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि, दिनै बिटिआर सरकारनि सिएम बिथाङा सम सम बेबायदिनो कनभिक्टेड न'खर बा जेलाव थानाय न'खरफोरजों सावरायबाय थानायखौबो जों नुनो मोनदों। बिथाङा मिडियानि गेजेरजोंबो बुंदों, माने खामानिखौ मावगासिनो दं होननानै। दा बे बेलायावहाय जेलाव थानाय न'खर हिसाबै नोंथांमोना बेसेबांसिम गोजोननाय दङ? थिग पइन्टखौनो सोंबाय। बे साराथ' मावदोंखौ बुंदों, खिन्थु जोंनि नुनायावथ' मावनायखौ जों नुनो मोनाखै। आदजननि थाखाय हाइकर्टआवहाय बेल पिटिसनसो मारिदों। दा बेबो डेटआ फावसायबाय फावसायबाय, खेबनैसो फावसायनानै थांबाय। खिन्थु बेयावबो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय प्रेसार गैयाब्ला बे खामानिया साक्सेस जाहैनाय नङा उन समावबो। दा बिटिसि सरकारखौ बा प्रमद बर'नि सायाव बेखौ मावगोन होननानै आसा दङ नामा नोंथांमोना? जोंथ' आसा होनानैनो दा बोसोरब्रैयानो बारलांबाय, आसायावनो दङमोन। बे खार'नावनो जों दिनैहाय अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय जुदि बख'नानै होआबा जों माबा मोनसे बेब'स्था खालामनो हागोन नामा, जों बिदि सिन्था खालामनानै दं। थारैनो फैबाय थानाय समाव जुदिअ दानि खुंथायाव थानाय सरकारा बख'नायनि प्रसेसखौ लायाब्ला पलिटिकेल भाबै माबेबा मोनसे पलिटिकेल हानजाजों हेफाजाब होनानै खामानि मावनो थाखाय ओंखारगोन नामा? बेखौथ' समासो थोनसिगोन। बे समावहाय जुदि मावहैथाराब्लाथ' माबा मोनसे सिन्था खालामनो दरखार गोग्लैहैनो हागौ। बे खार'नाव जों रायजो राजाफोरखौ आथिं हम हमै संकसनिफ्राय सदियासिम जोङो माने गामि गामि हाबनानै जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन आरो खुलुमगोन। नैबे खौरांगिरि मेलखौ जोङो 2018आवहाय मोनसे Committee for NDFB Prisoner Family Members होननानै जों मोनसे कमिटि दानानै लादोंमोन। दिनैनि बे कमिटिनि गेजेरजोंनो जों बे प्रेस मिटखौ होनाय जाबाय।